এবাৰ আমি এটা লগো লগাই দিম অৰুণোদয় পৰিয়াল বুলি সবৰে অৰুণোদয় ফেমিলিৰ ঘৰৰ সন্মুখত এখন সাইনবোর্ড থাকিব অৰুণোদয় পৰিয়াল नोंथांमोनजों दिनै फिन गोदान भिडिअजों लोगोसे लोगो मोनफिनबावबाय आङो जोंनि आसामनि चीफ मिनिस्टार हेमन्त बिश्व शर्मा सार बिथांनि फंनैसो बिबुंथिखौ आङो नोंथांमोननो खोनासंहोनो गोसो जादों बे सारनि बिबुंथियावहाय नोंथांमोननि गोसोआव मा सोंथि सिखारो आं दा एसे गेजेर खन्द नोंथांमोनजों रायज्लायलांगोन नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांब्लानो जाबाय फैदो अब्ला जों भिडिअखौ शुरू खालामनोसै অহা 13 আগষ্টৰ পৰা 15 আগষ্টলৈ 3 দিন আপোনালোকে ভাৰতৰ জাতীয় পতাকা এখন নিজৰ টকাৰে কিনি तो गोबां मानसिफ्रानो सानो आरोना माने इउटुबारफ्रा मानिफ्राय बांसिन फैसा मोनो तो बेनिखायनो नोंथांमोना नायना लाखादो बियो माने डिसक्रिपशनाव मोनसे लिंक मोनगोन बेखौ डाउनलोड खालामदो डाउनलोड ঘৰত লগাব লাগিব অৰ্থাৎ অসমৰ 80 লাখ ঘৰত 13 তাৰিখৰ পৰা 15 তাৰিখলৈকে জাতীয় পতাকা আমি আমাৰ ঘৰত লগাব লাগিব যাতে এই পবিত্ৰ ভাৰত মাতৃক আমি আমাৰ সম্মান প্ৰদৰ্শন কৰিব পাৰো এই কাৰ্যসূচীৰ মোদী ডাঙৰীয়াই নাম দিছে হৰ ঘৰ তিৰংগা दा बावैसो हेमन्त बिश्व शर्मा सारा बुंलांबाय नैबे खामानिखौ रावबो ना होननानै थानाय नङा सोरबा सोरबाया बायनोसो हानाय नङा नैबेखौसो आं सानो मानोना जों मानिनांगोन बेखौ गासैबो मानिगोन आंबो सानो मानिगोन मानोना जोङो इन्डियानिनो थागिबि भारतनि थागिबि हिसाबै जोङो मानिनो हायो नैबेखौहाय आरो गुबुन मोनसे बाथ्रा दंबावो जाहैबाय बेखौबो नोंथांमोना खोनासंनानै लाग्रोदो प्रत्येक घर अरुणोदय बेनिफिशियारी घरत যাব আৰু যিসকলে ইতিমধ্যে চৰকাৰী চাকৰি পালে বা আন ধৰণে আৰ্থিকভাৱে শক্তিশালী হ'ল তেওঁলোকে স্বইচ্ছাই অৰুণোদয় আঁচনি এৰি দিব যাতে আমি দুখীয়া মানুহক অৰুণোদয় আঁচনি আমি দিব পাৰো শ্ৰদ্ধাৰ ৰাইজ প্ৰত্যেক গৰাকী অৰুণোদয় বেনিফিচিয়াৰীৰ পৰিয়ালত এইবাৰ আমি এটা লগো লগাই দিম অৰুণোদয় পৰিয়াল বুলি সবৰে অৰুণোদয় ফেমিলিৰ ঘৰৰ সন্মুখত এখন সাইনবোর্ড থাকিব অৰুণোদয় পৰিয়াল আৰু এই অৰুণোদয় পৰিয়ালসমূহে গছ পুলিও ঘৰৰ সন্মুখত ৰূপায়ণ কৰিব লাগিব যে অমৃত বৃক্ষ আৰু অৰুণোদয় পৰিয়াল দেখিলেই যাতে আমি গম পাওঁ যে এইটো অৰুণোদয় পৰিয়াল আৰু ধনী মানুহবিলাকে যোনে ভুলতে অৰুণোদয় লৈছে তেওঁলোকেও যাতে লাজতে অৰুণোদয়টো এৰি দিয়ে সাইনবোর্ড লগালেহে অৰুণোদয়টো এৰি দিব হয় নে নহয় তেতিয়া কোনোবা যদি ধনী মানুহৰ ঘৰত অৰুণোদয় সাইনবোর্ড লাগি থাকে তাৰ ঘৰতটো কোনোবা ছোৱালীও বিয়া নিদিব বোলে দে তই অৰুণোদয় লৈ আছ ইমান ধনী হয় তোৰ ঘৰত কিয় ছোৱালী বিয়া দিম হয় নে নহয় সেইকাৰণে এইবাৰ আমি সকলো অৰুণোদয় পৰিয়ালৰ ঘৰৰ সন্মুখত আমি একোখন সাইনবোর্ড লগাম যাতে যোগ্যজনেহে অৰুণোদয় ল'ব পাৰে এই গোটেই কামবিলাক আমি ডিসেম্বৰ মাহৰ ভিতৰত সমাপ্ত কৰিব খুজিছো नै दानि बावैसो बाथ्रा बुंनायखौ आं खिन्थु हामजानाय मोनाखै मानोना बिथाङा बुंदों अरुणोदयनि न'खर न'खर साइनबोर्ड लागायसिगोन जायफ्रा अरुणोदय जायो बै बिथांमोननि न'खरावहाय न'खर न'खर साइनबोर्ड गायनानै होसिगोन होननानै बुंदों नाथाय आं नैबे बाथ्राखौ साबजानाय मोनाखै मानो होनोब्ला बिनि सायावहाय एसे साननो गोनां बेनिखायनो आङो बे बाथ्राखौ हामजायाखै बे बाथ्राखौ बिजिर खालामनो थाखाय जोङो बैखौ गोसोखांनांगोन र'मा जेला कानेक्ट जागोन र'मनिफ्राय डाइरेक्ट नोंनाव रेशन फैगोन गाव खुनु दखान गैया गाव खुनु खेतिबारि गैया बिसिनि रिलिफजों जानानै थागोन जेला जों बिसिनि रिलिफ जानानै थागोन जोङो बिसिनि रिलिफ जानानै थायोब्ला जों बै र'माव थानाय मानसिखौ खुलुमनांगोन बै र'माव थानाय मानसिया जाहैबाय आंनो इसोर आरो आङो दिनैहाय सारा पृथिबीखौ आङो खांगासिनो दं रायजो राजा नोंथांमोन जोङो बिजिर खालामनानै नायोब्ला बैखौ नुहुरो दा नोंथांमोननि गोसोआवहाय मा सोंथि सिखारदों आंथ' मिथिया नोंथांमोनाबो गाव गावनि सोंथि सिखारनायखौहाय फोरमायनो हागोन नोंथांमोना মেট্ৰিকত ফাৰ্ষ্ট ডিভিজন পোৱা ছোৱালীবিলাকক স্কুটি দিম আৰু সৰি হায়াৰ সেকেন্ডাৰীত ফাৰ্ষ্ট ডিভিজন পোৱা ছোৱালীবিলাকক স্কুটি দিম এইবাৰ হায়াৰ সেকেন্ডাৰীত লেটাৰ নম্বৰ পোৱা ল'ৰাবিলাককো আমি স্কুটি দিম যাতে ছোৱালী ল'ৰা দুইটাই পায় খালি ছোৱালীয়ে ফাৰ্ষ্ট ডিভিজন পালে পাব
লৰাই কিন্তু লেটাৰ নম্বৰ পাব লাগিব লৰাৰ কাৰণে অলপ টাইট কৰি দিছো बेखौथ' नोंथांमोना सरखार हिसाबै मावखानांगोन बे खामानियाथ' सोरखार हिसाबै नोंथांमोना लाबाय थानांगोन दा बे थिरांथा लानायखौ आं जोबोद मोजां मोनदों माने हाई सेकेन्डारियाव फरायनाय स्टुडेन्टफोरनोहाय स्कुटि होनायसै ओमफ्राय सेंग्राफ्रा मोननोला नाम्बार गोबां लानांगोन जाहैदों अब्लासो मोननो हागोन सेंग्राफोरनि बेफोरबायदि आरोखि सेंग्राफ्रा दामान गैया बोखानानै दोनजायो खालि हिनजावफ्राल' अनजायो हिनजावफ्राल' मोनसिगोन मोजां मोजां गारि सालायनोहाय बेटारि गारिनो मा गारिनो हिनजावफ्रा मोनजोबसिगोन नाथाय हौवाफ्रा मोननाय नङा आरो हौवाफ्रा मोननोला ओरैबायदि गोसो होनांगोन ओरैबायदि मेलेम लागायनांगोन फरिखायाव अब्लासो हौवाफ्रा सालायनो मोनगोन सोरखारि स्कुटिखौ बे थिरांथाखौ आं मोजां मोनदों बेखौला हले सोरखार हिसाबै मावनांखागोन बिथांमोना बिथांनि दायथ'खा बियो दा नोंथांमोना मा बुङो आंथ' मिथिया आं बेखिनिखौनो नोंथांमोना खोनासंहोनानैहाय दिनैनि भिडिअखौ फोजोबनाय जाबाय नोंथाङा दिनैसो आंनि चेनेलाव गोदानै हाबफैदोंब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालाम हायोब्ला शेयार खालाम नोंथांनि लोगोफोरनो आरो खाथियाव थानाय बेल आइकनखौबो थुनानै हो मानोना आं गोदान गोदान भिडिअ आपल'ड होयोब्ला नोंथांमोननिसिम सिगां सहैग्रोयो बेनिखायनो आं नोंथांमोनखौ खावलायो नटिफिकेसनखौ अन खालाम गोजोन्थों बयनिसिमबो भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय जै बर' हारिनि